তিনি और दल दल हाथे गेटत एरियाबो ताङै अ हरजराव न कुथुम लाइखा बेलायनो हामबाय आंनो हाय सिनि बिलिया ताकुक सपनो ते हास्तिनि जतो नाय जनै जतो सिनि बासा नखरफ्राव ताय जतो ताय हास्तिनि नखरफ्राव जों अ जागायाव बुथुमनाय माने सिनि कार पारपास थाय सिनि खनानि साल एकाबा 30 तारिख सेप्टेम्बर 2023 नि सालाव सिनि तिप्रा मथबे रिंजाक एकाबा सिनि बुबाग्रान बिदुर मुंबाई कायसा रिंजाक सिनि सालसानि अथवा 12 घंटा फुंनि 6टा निफ्राय सारेनि 6टा जरा जे स्ट्राइक अ स्ट्राइक नो गिदिङै जों जद अ जागायाव दिनै हर सिनि भलन्टियार्स रो आरामबाबो से खनानि बागै खना फुंलायखौनो जेहेतु दिनै स्ट्राइक टेंगिनाय गे नरक साइमनो जों ताबो अ जागा बाजाजाक सिनि नेशनल हाईवे जतनि से ऐतिहासिक प्लेस अथवा जेकुनु जबा हांखो जागा जिबि जों जेंजागनि जों प्राय सिनि जे जबा कतर कतर मनि अ हाथाय कतर जे लाहारनि जिबिनो जेकुनु जबा कतर कतर जों खायजामन नगो आबनि बागै अ जागायाव जों कासे ऐतिहासिक एकटा थायो बा प्लेस जों ताबो गथुमानि कारण के जों खनानि सालाव जाहाते जेहेतु चिनो जागायाव प्राय 1000-10,000 बरक आमाहायरक जों खना कुथुमनाय हिनि जतो न सनो साहरबायका स्पेशली आङो जागानि लोकल हिसाबै नाय तमनि बागै खनानि अरेन्जमेन्ट अफ बाहाय तामुनि सिंनि जे बरक सामनि मतनो आं साइमान गजे बरक खना कम से कम 1000-10,000 खना जों बरक कुथुम जागा इके अबनो कारेबो तिनि अ अरेन्जमेन्ट खालायनि बागैसे तिनि सिक्लार गोबां मा ताबु आनो ताबु न स्राबसा आगे फुन खाय yang तै दु फाजिननि yang तामनाय हावै बारे फाजिननि बो प्राय 100-150 जना बरनो माइजाचारि मनो मुथु जामानो नि जों होगा के अ जागा अलरेडी से प्राय 600-700 जना सिक्लार कुथुम जा एट प्रेजेंट से ताइ से 200-300 जना बरक फाइनल बागै साइतंखौ इनका बरनो माना क्लियर कादर के ता फाइजिदि खना फाइजिदि गाजे जों साइमेन गाजे सिनि जे खनानि जे बन्नो जे गितिङैनाय सिनि जे डिमान्ड तो नर जतनो खाना सिनि बुबाग्रानि जे प्रेस मिट दगो बा सिनि अन्नान सिनि रिजासननि प्रेस मिट दगो इनका आंबो तिनि अकंनो सानाय सिनि दि प्रसारनो मोथांनानि बागै न अ जे सिनि स्ट्राइक मुनि बागै अ स्ट्राइक न जतनो हास्त्रि लुकुरकनो खनानि सालो जे केबो अफिस आदालत हयतो केबो थाना नांमानि किन्तु खनानि सालो थांगेवै केबो स्कुल रगो थांगेवै जाते खनानि बन्न एकदम सुस्थ भाई पीसफुली जतो एडिसी एरिया होनो जाते सुस्थ भावे पालायजाक नांथो दिनै जों अबा हायकेनो सिनि अ हाथाय कतर नेशनल हाईवे बो जों अबा हायकेनो जों सिनि भलन्टियार्स अफ सिनि वारिस जों नेसेसरी दङ खनानि सालो जों जतनो लाम सकनाय गाहामखाय सिनि जे फाइनाय रखनो गामि आमचायनि जतो अक्रा चाक्रा बुरै बिसार रखनो जों जतनो जों खना खाबै खुबै लाम सकनाय ताइ सिनि जे पीसफुली जे सिनि स्ट्राइक अपनो जों जाते फुंनि 6टा निफ्राय सारेनि 6टा जरा गाहाम गुरुके पाइमानानि बागै जों जतनो जायतो गायनाय गावबा हायकेनो जों बिनो जागावो दिनै सिमनो अरेन्जमेन्ट आबनि बागै जों आरो फायनाय लुकुरकनो तामो सानाय खानानि सालको जे महाराज बन्दा खंमानि पेसने बाक्सा नगरको तंनाय रन ताम सानाय आंबो कयनाय जरा नगो तंनाय रखनो चिनि अ जे दाबि बा चिनि अ जे स्ट्राइक अब सुदु तिप्रा मथानि सिमिया अब सुदु बुबाग्रानि सिमिया अब सारा त्रिपुरानि तिप्रा सारनि बागै अ डिमान्ड अब सिनि तिप्रा सारनि थिनां भबिष्यत काहामनि बागै आबनि बागै अ जागाव पार्टी न नासियावै कालार न नासियावै जों एकमात्र तिप्रासा माने थांसा तिप्रासा माने जों यकना नांनाय तिप्रासा माने जों जत ताबो सुकुल जागि दङ जों जत जागन डिप्राइभ दङ जों अबनि हयते जों मुक्तिङानि के यकनि के जों गायजना लामा दिनै पार्मानेन्ट सल्युशन अथवा दिनै ग्रेटर तिप्रालाइन अब जों माना नांनाय बा उङानि नांनाय अबनि बागै जों अ जे खनानि अ जे जबा अब जों त्रिपुरा हास्तिनि गभर्नमेन्ट बाय बिया त्रिपुरा हास्तिनि जरा गुबुन जाति बरक बाय बिया सिनि अ दाबि का सरासरि जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थानि जों खनानि जे स्ट्राइकनि बिजिति जों खुनुगनाय जे जों त्रिपुरा सारक गुबुन जों अ जागाव मोथांजागनि बागै सिनि ग्रेटर तिप्रालाइन आबो नांगौ आबो जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थायो जों खनानि जे 12 घन्टा बननि बिजिति आबो जों सिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट थानि जों अमेसेस तरनाय तुमुनो अबो सुदु नि आं के जों आगामी दिनाव 2 दिन स्ट्राइक खायमानो इनियाखै साबटा गायसेन बाय खायमानो इनियाखै जों इनडिफिनिट पिरियडनि बागै जों रुट ब्लकेट अमेरक जों खायनि बागै सिनि इनिशिएटिभ जों तरक आमायके जों आगु लायजाक जों वानस लायजाक दङ मनि बागै कयनाय खनानि सालाव जाते
जे सिनि बन्न अबसर कुनु भायोलेंस खालायनायनि बागै जों केमनि एगेन्स्ट होयो जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सिनि जबा जों आबादनि बागै जत हातेल लुकरनो कोइनाय अ जागानो कालार होना सिगेवै जों जतनो तिप्रासांगे थानसा जों यकनाय नांथिनि जतनो आगुइ फैनायनि बागै सेकांनि फैनायनि बागै जतनो बावनांगौ